नै दाख्लैनि ना सिंगि खावै दोननायखौ दिनै जानोसै दाख्लै सारना मोननायखौ लाइ सिना लाइजों रन्दै होलायनानै गोथाव संनानै जानोसै आं बांद्राय बुरजा थाव होआखै आं नानै दोननोसैहाय आङो रन्दै होबाय लोगोफोर रन्दैजों लाइ ना एसे हरबावनोसै दैखौ एसे हरना आराम रुनोसै वाव लाइजों नाजोंआ मोनबायानो आंना नै वाव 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 नै बेसेबांबा गोबावनि उनाव मादैया मा हख्लायनो नागिरदों नै हख्लायनोसै नै दिनै बेखौ गोदो बिदिसो बायनानै लाबोयोमोन ना अमाखौ हख्लायनोसै दै गुदुङा फुदुंसै आरामनो संख्रिजों हालदैजों लागायबाय बेदराथ' मोनखानायसो दे लोगोफोर हांनानै जानोसैरा जानाय सुदायासोलै दोखो दोखो मोनग्लिखानायसो ओमफ्राय संख्रिजों हालदैजों लागायनानै होखाबाय मोनखानायसो ओरैनोबाबो जाजाबाय बे बाराबा गबसे सोगारगोन आंहा हाहा जसा मोदोमदों बोराय जाबायानो नै गोजा दसे लाहानो खांजासिगोन दुन्दिया लांफैबाय अमा हांनायाव लागायनो बेनो थोबाय गोथाव थोबाय मोनबायानो नै ओमफ्राय बानलु रेडि खालामखाबाय बानलु सावनानै देनोसै दुन्दिया बानलु सावनाय देनानै लागायसै एकदम मल लागायनानै माखा जाथारनोसै लोगोफोर दुन्दिया देग्रोना लानोसै लोगोफोर बानलुआ एसे नांबावगौमोननो देन्थि होजोबनांगौ देग्लिजोबनांगौ आयौ बिदि गसरलायनाय आरे बे आदैनि ओमफ्राय बे आंनि लागायनानै जानोसै आदैया दानो जाथ'वा मलहाम या गोथाव जाखां हाथारलालै एसे साखिनायसै रायजोफोर मादैया जानोसैलाय दिनैहाय माखा अमा बेदर बेसेबांबा गोबावनि उनाव लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै अमा हांनाय बोथोरा सफैलायबायना दा बादियाव अमा हांनायजों दुन्दियाजों बिराद गोथाव जायो आरो बेखायनो नोंथांमोनजों एसे जानाय लाबोबाय आरो गोबावनि उनाव ओमफ्राय थानो हायिनि नै ससे जागुलायबावदों ओमफ्राय सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय दिनैबो मादैनि जानायखौ गोलाव जायोबा दा नायसै गोलाव जानायखौ नायनो मोजां मोनग्रा नायदो हारा
ना सिंगिजों लाइजों बिराद गोथाव जादों ओमफ्राय गोथाव जाखादोंलै गोदैनो मजा बानलुआ गोसाथार बेयो बिराद गोथाव जादों रन्दैजों संदोंना आङो दिनै भिटामिन गोजा गोसा बानलुआ बाथोना बारा लुबावाखै आयौ गोसाथार नैबे मासेयानो गोसाथार बानलुआ बिगुरा गुरैथार ओमफ्राय मोदोमासो गोरालाय हारा दं गोरा gosa moodi gulaयलायबाय दां आङो आरो जाख'नोनो हाला ना जानो ना बेदर जानो ना खावो gosa다 gosa다 아유 맛이 고사 너무 좋아 그래
비구라 비구라 그래 다. लोगोफोर जानाया जोब्बाय आं बेखौ हारसिं मलहायनानै जाबाय थानोसै नोंथांमोननि जायाला भिडिअ'आबो गोलाव जायो ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर।